Good evening, bयनिसिमबो गगा मोनदों गाइस ओरैबायदि गगा मोनदों माने एसे प्रब्लेम जागासिनो दं बोथोरा चेन्ज जाबायना थ' एसे भइसआ चेन्ज जागोन आচ্ছা लग'खौ आं चेन्ज खालामदोंमोन जास्ट वान देनि थाखाय बाट कमेन्ट्सआ फैदोंखि आदा लग'खौ चेन्ज खालामनाङा होननानै ओंखायनो आङो माने रि-चेन्ज खालामबाय सिगांनिखौ होफिनबाय आं दे नैबे जाबाय नालाय ओंखायनो आङो जास्ट ट्राइ नायदोंमोन आरो बाट दायो बेखौनो दोनफिनबाय आङो स' नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो दाबाव सोर सोर लाइभआव दङ आंनो एकदम जेकेट गानना चेन्ज जाबाय ओमफ्राय आरो गोजांदोंबो दानो बिराद गोजांबाय जोंनि उदालगुरि टाउनावहाय दा नोंथांमोना नुदों जानांगौ आंखौहाय नङा होमबा सम सम डिसप्लेखौ अन खालामगोन सोर सोर फैदों लाइभआव नोंथांमोना कमेन्ट्सखौ खालामनो दाबाव हा गगा गुड इभिनिं सिमांसा एन्डि बर' गुड इभिनिं एन्ड सुरेश माबा BTC आपडेट दं नामा बेनि सायावनो फैदों रायज्लायनो जबनि सायाव SI निफ्राय माला फैगोन होनना सोंदों गुड इभिनिं बयनिसिमबो गोजोन मोनाबिलि गासैनिसिमबो बड'जबिन फेमिलियाव नोंथांमोनखौ बरायबाय आइ हप बयबो मोजाङै थागोन बोथोरा वेदारा चेन्ज जाबाय बिराद गगा मोनदों बयबो आदा खबरा मारै दं मोजाङै दं आं दसे केमेराखौ अन खालामना लागोन नोंथांमोना नैबे लग'आव आंनि I am झालाक बर'नो हेलौ झालाक मा खबर गुड इभिनिं बयनिसिमबो नैबेवहाय डिसप्ले फरायनो एसे मारैबा जादों लोमजादों नामा लोमजानायाथ' बिदि बारा गैया एक्सुवेलि बाट माने गगाजोंनो एसे मादों आरो ना मा होनो बेखौहाय खस्थ' मोनदों गन्थंआ सिं मोनगासिनो दङ जियानो जा होमबाबो बेखायनो आं टाइमावहाय भिडिअसखौ खालामनो हायाखै लाइभ थानो हायाखै बे थामनिलाव होनाया BTC सेक्रेटारिनि रिमाइन्ड खालामना होबाय अके गोबां गासै 121 जन दङ दायो बर्थमान गोबां सोंदों आं बावहाय कमेन्ट्सखौ नायगासिनो दङ ADR 3.0 माब्ला फैगोन दिम्बराव फैगोन सुनिल कुमार गुड इभिनिं एन्ड बेनिफ्राय नेक्स्ट तेजपुरावसो फैदों आदा टि आर्मि खारनो आच्ছা गुड लाक थाबाय तेजपुराव सलमारायाव ना सेल्फ हेल्प ग्रुप 10,000 माला मोनगोन BTC ना एसे लेट जागोन BTC नि फाइनान्सियेलि बेफोरबायदि रां अनसुंथाया एसे लेट जागासिनो दङ गोदान सरखार सिस्टेमेटिक खालामनो टाइम लादों एन्ड नेक्स्टआव गुड इभिनिं आदा आं आधार कार्डनि आच्ছা अबेथिं दं बेबा क्लास लानो थांसै अके थांनो क्लास लानो थांनो BTC सेकेन्ड लिस्ट फैनो हागौ नामा BTC खौहाय इलिगेलनि प्रुफ मोनबाय नामा इलिगेलनि जुदि फोरमान मोनबायबा आइ थिंक टार्मिनेट जागोन सासपेन्ड जागोन जुदि प्रुफ मोनोबा उइदाउट प्रुफथ' इलिगेल बुंनो हाया प्रुफ नांगोन प्रुफ जुदि दङबासो जेब्लायबो कर्टआहाय प्रुफ नागिरो प्रुफ होनो हाबासो देरहायो प्रुफ होनो हाबा देरहाया CM ट्रिपलिनि भिडिअ लाबोनाय आदा CM ट्रिपलिनि भिडिअ लाबोखांबाय CM ट्रिपलिनि फैसाखौहाय नभेम्बराव मोननो गोनांमोन आसाम सरकारा होगौमोन नाथाय दासिमबो बाजेट जायाखै माथो ना बाजेट जायोबासो ओंखारगोन अके माने ओरैबायदि जेकेट गाननांबाय नोंथांमोना जेकेट गानाखै नामा ओरैबायदि गुसु जाबाय आं एकदम जेकेट गाननांबाय उफाय गैया थ' नोंथांमोना गोजांनायना गोजाङाखै आइ डन्ट नो खिन्थु आं ओरैबायदि गगाजोंनो एसे गेरेबनानै दङ दा सम सम डिसप्लेखौ आं चेन्ज खालामगोन लग'खौहाय आदा BTC Gr-4 रिजाल्ट होबाय नामा Gr-4 रिजाल्ट होयोबा ओरैबायदि खबर मोनखागोन टेनसन गैयाना आंनि चेनेलाव नोंथांमोना मोनगोन Gr-3 Gr-4 गासैबो मोनगोन दा माब्ला मोनो दा बेखौ CSB मेम्बार्स लिस्ट दासिमबो आउट जायाखै गोदानै इन्टारिम बडि बेखौथ' माबाबाय डिसमिस खालामबाय होनबायना नटिस मथे दा नेक्स्टआव अके CSBआ इन्टारिम बडिमोन जों बेखौ नुबाय ओमफ्राय बेखौहाय चेन्ज खालामबाय माने डिजल्भ खालाम दा बेल' आरो जेब्लासिम CSB मेम्बार्स गोदानै दाजाया अब्लासिम जेबो नटिस CSBआ होनाय नंथ'आ जेब्ला गोदान CSB मेम्बार्स बडि जागोन सबसे बस होनोबा चेयारमेन थाबाय मेप्स थाबाय
थ' बिसोरखौहाय दाखांनाय लोगो लोगोसो CSBआ गोदान खामानि मावगोन जों बेखौ मोनथिदों। ओंखायनो डिसेम्बराव मोनसे मोजां खबर फैना रिप्रसेस हयथ' रि एगजाम जिखुनु जाया आरोना एनि वान मोनसे मोजां खबर फैगोन। आं बेखौल'सो बुंगोन जोंनि जेनाखि केन्डिडेट्स दङ नोंथांमोना जेनाखि आंनि चेनेलाव नायबाय थायो जेनाखि जोंनि फेमिलि दङ बड' जब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलनि आं बेखौल' बुंगोन नार्भास जानाङा आरो जुदि Gr-3आव रल नाम्बारा गाखोना दङबा भाइभा टेस्टनि थाखाय मोजाङै प्रेक्टिस खालामबाय था। BTC नलेजखौ लाखा प्लास आसामनि बेनिफ्राय कारेन्ट ट्रेन्डिं नलेजखौ लाबानो जाबाय नेसनेलखौ लाबानो जाबाय। ओमफ्राय आरो Gr-3 टेकनिकेल नन टेकनिकेल HSनि रिजाल्टआबो फैगोन आरो Gr-4आ फाइनालिस्ट फैगोन। बेखायनो रेडि जाबाय था नार्भासाव थानाङा माथ्र' CSB मेम्बार्सआ दा गोदानै जाथ'वाखै दाफिनजायाखै जेब्लानो दाजागोन अब्लानो जों नटिसखौथ' मोनखागोन आरो रिप्रसेस जानायनि चान्सआ एकदम दंखायो आरो बेबादि एगजाम केन्सेल खालामनाया इजि नङा मानोना इयुथ्सजोंहाय गेलेनाया माने बेखौहाय जेब्लायबो माने एसे साननो गोनां आरो दा इयुथ्सजों गेलेदों होननानै डाइरेक्टलि बुंनो हाया बर्थमान मानो होनोब्ला दासिम आमार महादाय सेबनिफ्राय दासिम खुगानिफ्राय केन्सेल जाबाय होननानै ओंखाराखै ओंखायनो आं बेखौल'सो बुंनो सानदोंखि माने जेनाखि जोंनि फल'वार्सफोर बा जोंनि फेमिलि इउटुब चेनेल बड' जब इनफ'नि थ' नोंथांमोना नार्भास जानाङा आरो मेनलि फकास अन आपकामिं भेकेन्सि लाइक ADRE 3.0 आसाम पुलिस सब लाबो लाना फै ओमफ्राय माबा DME टेकनिकेल आरो Gr-4 DMEनि पस्ट फैबावगोन। इयुथ्सफ्रा बेखारनिफ्राय बेखार जमा जागासिनो BTCआव बेथ' नंगौ खोथाया नंगौ। इयुथ्सआ माने एसेबांनो लेट खालामगोन एसेबांनो बेकाराव थागोन बेथ' नंगौ आइ एग्रि हा दा सरकारा एसेबांनो थाब साख्रि होनो हायो जोंनि इयुथ्सनि थाखाय बेनिफिट्स दङ। आंनिया ओरैसो आंनि डिसिसना आंनि साननाया आंनि अपिनियना BTCआव एसेबां हायो साख्रिखौ सोबाय थानांगौ एभ्रि इयार होनांगौ आंनि मथेब्ला आरो पस्टआ 100टा ओंखारबा 100टा होदो 30टा ओंखारबा 30टाखौनो होदो। फैसाखौ सोर होयो फैसाखौ सेलारिखौ आसाम स्टेटआसो होयो फाइनेन्सआ आसाम स्टेटनिफ्रायसो फैयो जायखौ जों SIU लाबोनांगौ जायोना SIU माने मा स्टाफ इन्सपेक्सन इउनिट बेखौ नांथारगौ बे थाबासो नोंनि एकाउन्टआव सेलारि हाबो। उइदाउट SIUथ' सेलारि हाबा नालाय माबायावहाय मा होनो रेगुलार जबाव बेखायनो कन्ट्रेक्टफोरखौहाय बा हयथ' प्रजेक्टनि कन्ट्रेक्सुयेलफोरखौहाय माखासे फान्डजों होनो हायो खिन्थु रेगुलार साख्रियावहाय SIU खौ नांथारगोन। दा ओंखायनो SIU खायसे खायसेयाव गैयामोन BCDCआव गैयामोन बाट दायो जाबायगोन। मम' सुप लोंनानै दासो स्रां गगा मोननायनि थाखाय ओरैबादि गगा बेनो आरो मोजां खबरा बेनो डिसेम्बराव मोनसे मोजां खबर फैसिगौ बेखौ जों मोनबाय सर्सआवहाय हा अके जायनोखि जोंनि फेमिलि मेम्बार्स नैबे आंनि बड' जब इनफ'नि स्पेसियेलि जोंनि बड' जब इनफ' फेमिलि इउटुब चेनेलनि 6 इयार्सनिफ्राय नोंथांमोना फल' खालामगासिनो दङ सापर्ट होगासिनो दङ थेंक इउ स' माच नोंथांमोननि अननायाव दिनै 2L साबसक्राइबार्स फल'वार्स माने जाबाय आरो माने फेमिलि जाबाय ओंखायनो एसे ट्रास्ट खालाम आंनि चेनेलखौ नोंथांमोना नैबे डिसेम्बराव एसे मोजां खबर मोनगोन नैबे डिसेम्बरनि 15 थारिखनि गेजेराव मोजां खबर मोनगोन। आं फोथायो जोंनि BTC कारेन्ट गभर्नमेन्टआबो इयुथ्सखौ मोजां नायगोन जाहाथे माने फोलाया आरो आं फोथायो फोलानाय नङा थ' नोंथांमोना कनफिडेन्सआव था नार्भास जानाङा मोजांनिफ्राय मोजां खबरा फैगोन आरो जेब्ला BTCआ गोदान आपडेट होयो नोंथांमोना नैबे आंनि चेनेलावनो मोनखागोन बे नङा जे माने गोदान सरखार जाबाय थांनाय सरखार खायसे सानो आंखौहाय नैबे सरकारजों सापर्ट थांनाय सरकारजों सापर्ट बिदि नङा आं कन्टेन्ट होगोन गासैबो सरकार मस्ट वेलकाम सोरबा कंग्रेस जा BJP जा BPF जा UPPL जा आं गासैखौबो माने फल' खालामनांगौ जायो उपाय गैया जिनोखि कारेन्ट सरकार दङ बेखौनो आं नोंथांमोन जाहाथे होगोन टेनसन लानाङा। बेखायनो मा नोंथांमोना प्रेक्टिस खालामबाय था आसाम पुलिसनि फैगौ आसाम पुलिसनि 4000 भेकेन्सि फंबाय बिनानावमोना एकदम गोसो होखा टाइमा नेबाय थाया बैसो दिनै सानसे गाबोन सानसे बोरायलांगासिनो दं बुरिलांगासिनो दङ आरो नैबे गोजां बोथोराव देहाफ्रा सोरनाबा ग्रेब थांसिनबावसिगोन ओंखायनो एसे देहाखौबो जोथोन लाखि
आंबो जिम जइन खालामना दंगासिनो दङ एकदम फिटनेसखौ नांगौ बयनोबो थेंक इउ स' माच नै इउटुब पेमेन्ट हाबफैबाय दासो नोंथांमोननि अननायावनो दासो हाबफैदों नै माने जास्ट सोलिनो थाखाय आरो रिसार्जनि थाखाय हाबफैबाय एल पि आरो इउ पि अके एल पि आरो इउ पि आव नोंथांमोनहा डिसेम्बराव मोनगोन स' बेखौहाय मान गोनां इ एम आ बुंखादोंखि माने डिसेम्बराव मोनगोन बेखौल' माने रिचेक खालामदोंमोन नालाय मार्क्सफोरखौहाय आरो मार्क्सफोरखौ होआबाबो माने एसे सरखारखौ ब्लेम खालामो नालाय थ' बेखायनो सरकारा एसे स्ट्रंलि नायखानांगौ जायो बेखायनो एसे टाइम लादों आरो नोंथांमोना कमेन्ट आं खनसे मम' सबखौहाय खनसे स्राय लोंबावनो माने एसे मोजां मोनदों आं एसे बाब्रे बालुआ आं माने कन्टेन्टखौ होनायाबाबो लाइभ फैबाय थागोन सम सम लाइभआव साबसिन जायो आदसा नेक्स्ट स्टेप जों थांगोन एडिआरि ओमफ्रायहाय ओमफ्राय आसाम पुलिस आरो बायदिसिना साख्रि मोनसे कमेन्ट फैदों ब्र'आ गभर्नमेन्ट जब मोनाखै नामा रेगुलार जबखौ मोनाखै गभर्नमेन्ट जबावनो बुहुतथा कन्ट्रेक्ट मावबाय कन्ट्रेक्सुयेल जब मावबाय 2018निफ्रायनो मावबोदों गोबांथार एक्सपिरियेन्स मोनबाय ग्राउन्ड लेभेलाव ग्रासरुट लेभेलाव अफिस लेभेलाव एडमिनिस्ट्रेटिभ लेभेलाव मोनबाय ओंखायनो एक्सपिरियेन्स जायोब्ला एसेबाबो माने नलेज गेइन खालामनो हायो आरो दा रेगुलारा नांथ'वाखै रेगुलारा नांथारसिगोन बारा गोबाव गैला साडेनलि नोंथांमोना नुगोन देनां ঠিক আছে চলো নেক্সট স্টেপ एडिआरि 3 दायो डिपार्टमेन्टेल वाइसआव 12,000 भेकेन्सिखौहाय एपइन्टमेन्ट होगोन बिनि उनावसो पस्टखौ नायनानै सोर जइन जादों जायाखै बेखौ सेन्सास खालामनानै रिपर्टखौ लानानै एभरि डिपार्टमेन्टआव बेखौ कालेक्ट खालामनानै मोनसे टेन्टेटिभ भेकेन्सि होगोन फिक्स नङा आरो ओमफ्राय भेकेन्सिखौ एनाउन्स खालामना होगोन आरो एप्लाइखौ लिंक एक्टिभ खालामना इलेक्सना आसाम बिधान सभा इलेक्सना बाइबा टेस्टआव सोङो आसाम एसेम्ब्लिसआ बेसेबां दङ कमेन्ट्स खालामसाय मक टेस्टबो नोंथांमोनखौ लानो सानदों आङो बाइबा टेस्टनि थाखाय नेक्स्ट आपकामिं बाइबा टेस्टनि थाखाय आसाम पुलिसनियानो जा जियानो जा बिटिसिआ आसाम एसेम्ब्लि बेसेबां सिट दङ नोंथांमोना दानो कमेन्ट्स खालाम आसाम एसेम्ब्लि इलेक्सननि टाइम फैगासिनो दङ बिनि सिगां सिगां साख्रि होबावगोन आसामाव बिनि सिगां साख्रि होबावगोन आसाम स्टेटआव आसामिस एपइन्टमेन्ट लेटारा 29आवहाय बे अफिसियेल नटिस नङा पस्टपन जानायनि चान्स दङ बियो 90% जुदि आंनि सर्सआ जुदि रं नङाबा 29आव मोननाय नङा डिसेम्बरावसो मोनगोन जुदि आंनि सर्सआ रं नङाब्ला येस 126 दङमोन आसाम बिधान सभा इलेक्सन एसेम्ब्लि सिटआ जोंनिफ्राय बिटिसिनिफ्राय 12था दङमोन दा 15थानि खोथा होनगासिनो दङ जानो हागौ 15था होमबा मोनथाम बारायगोन ना 12, 13, 14, 15 मोनथाम बारायगोन होमबा 126 प्लास 3 129 जाहैनो हासिगौ नेक्स्ट लेभेलाव कारेन्टजोंबो नोंथांमोना थानांगोन जेब्ला फुल प्लेजेड जायो 129 जामारो अब्ला जोङो बाइबा टेस्टआव 129 सिट्स इन आसाम बिधान सभा होननांसिगोन जों बाइबा टेस्टआव दा बेफोर आरो दा बिनि सिगां सिगांनो साख्रि होगोन थारमाने बिनि सिगां सिगां साख्रि होगोन एडिआरि 3.0 आसाम पुलिस आसाम डिएमइ डिएचएस एफडाब्लिउ प्लास आइएस डिपार्टमेन्टआव होगोन एन्ड बेनिफ्राय एलपि इउपि टेट फैबावनाय चान्सआ दङ 60% चान्स दङ बिटिसिनिया डिसेम्बराव मोजां खबर होगोन डिसेम्बराव ओंखायनो जिनिखि जायफ्रानोखि प्रेक्टिस गैया बाइबा टेस्टनि खालामबाय था स्किल टेस्टनि खालामबाय था जायनिखि पास आउट जाना दङ रिटेन एग्जामावहाय बेनो दिनैनि ससे लाइभ स्ट्रिमा टाइमा बेसेबां थांखो टाइमाव थांबाय जोंहा 14 मिनिट्स अके थ' कमेन्ट्स खालाम आं मम' सबखौ एसे लोंबावनो बानलुखौ बिदिखौ माने स्पेसियेल बानायनाय न'आवहाय खनसे गगाफ्रा खारसारलांनायनि हा बहुत टेस्टी मोनदों चलो ठीक है नेक्स्ट
आसाम पुलिसना मोजां प्रेक्टिस खालामदो आसाम पुलिसा एबिनि थाखाय 50 टारगेट खालाम एन्ड बेनिफ्राय इउबिनि थाखाय 34 टारगेट खालाम इउआव सिलेक्सन प्रसेसआ फिजिकेल टेस्टआव 40 दङ एन्ड एबिआवहाय 60 दङ कामान्ड'आव 80 दङ 80नि गेजेरावहाय 60 प्लास लानो हायोबा बेस्ट बाट एसआइबो फैगोन एसआइ थ' जों नै बेवहाय थांनानै चलो दा बेनोमोन दिनैनि दसे लाइभ स्ट्रिमा सम सम आङो माने केमेराखौ अन खालामदों ओमफ्राय नेक्स्टआव जों सावरायबावगोन नङा होमबा दा नोंथांमोना बेखायनो नैबे बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोना सापर्ट खालामबाय था आंबो हानायसेबां नोंथांमोना आपडेटखौ होबाय थागोन दा बोथोरा चेन्ज जाबाय बेखायनो एसे जोथोन लादो देहाफोरा एकदम आंबो गगा मोनबाय बैग्रि बिबार बारबाय खोमा ओंखायनो गगा मोनदों एलपि इउपि मेरिट लिस्टआ डिसेम्बरावहाय मोननाय चान्सआ दङ दे डिसेम्बराव मोननाय चान्सआ दङ एसे बिटिसिआव एसे स्ल' जादों खामानिया गोदान सरखार नालाय दासो बिटिसि चेयारमेनफोरखौबो टिसिएलसि चेयारमेन मेम्बारफोरखौबो होगासिनो दङ लासै लासै आरो बे प्रपार गासिबो जाजोबासो लासै लासै साक्सेस जागोन खामानिफोरा दे होमबा बेनोसैमोन दिनैनि लाइभ स्ट्रिमा माने थाबैनो गोदान नटिसखौ नोंथांमोना मोननो हासिगोन आदसा मोनसे कमेन्ट फैदोंमोन ना दिनै होनदों खोनानाय बायदिबा एमएलए इलेक्सननि उनावसो बुंदों सारआ बिदिबा बहुत लेट जागोन गासैबो गभर्नमेन्टआ इलेक्सन पार्पसावहाय साख्रिथ' ओंखायनो बिटिसिआबो एमएलए इलेक्सन सिगां होनाय चान्सआ दङ गोदान फाइनान्सियेल इयारावहाय होनाय चान्सआ दङ फेब्रुवारि मार्चनि सिगां एक्सुवेलि डिसेम्बराव खबर मोनगोन दे दा 100% बुंनो हाला माखासे खोथाफ्रा पलिटिकेल डायलगबो जायो लिडारफोरा अबेबा नंजोबा गासैखौबो ट्रास्ट खालामनो हाया अबेबा पलिटिक्सनि थाखाय एबिसिडि एक्स वाइ जेड होनांगौ जायो नालाय पलिटिकेलाथ' बेनोसै सोरबा बुङो सोरबा बुङा दा बुङालासिनो मावनाय खामानिबो दङ बुंनानैबो मावनाय दङ बुंनो हायोखि माने प्रेक्टिसाव थाबाय था स्टाडियाव थाबाय था थानाङा इयुथ्सखौबो सरकारा नायगोन नाया नङा नायगोन आरो इसेबां गाज्रिद्राय खालामनो हाया मानोना इयुथ्सनि सायावनो जायो भट मोननाया जुदि इयुथ्सआ जुदि बोराबानो मेक्सिमाम माने इयुथ्सजोंहाय सोर थायो होनोबा नों थाबाय नोंनि पेरेन्टस थाबाय नोंनि बिमा बिफा थाबाय नोंनि न'खराव बिदा फंबाय बिबाजै थाबाय बिबै थाबाय आरो न'नि खुरमाफोर थाबाय दा नों बुंनाय बिदि खालामबाय जों भटखौ इनो होला बिदि माने माइनास जालाङो आरो होमबा सोरबा सासे एमएलएआ जेननायनि चान्सआ एकदम 100% थायो 100 भटआव जेननाय नुदोंना थांनाय बारावहाय थिग बेबादिनो अनेक एबार गिगोन दानि लेटेस्ट सरकारानो बयबो गियो इयुथ्सखौहाय आसाम जा सेन्ट्रेल जा काउन्सिल जा SMS কৰক দাদা বুজি নাপাওঁ নেকি আচ্ছা বৰ বুজি নাপায় ন ঠিক আছে আমাৰ যোন কিন্তু এটা কথা আমি গম পাওঁ CSB ডিজলভড হ'ল বাট এই কেইদিনমান পাছত CSB মেম্বাৰ্ছ গঠন কৰিব বা চেয়াৰমেন নতুনকৈ আহি যাব তাৰ পিছতে কিবা এটা নটিচ আহিব আৰু যেতিয়া নটিচ আহিব তেতিয়া আমি গম পাম যে ৰিপ্ৰচেছ হ'ব নে এক্সাম হ'ব নে কেঞ্চেল যাব মই জানামতে মোৰ মতে কেঞ্চেল নাযায় চ' সেইকাৰণে মই কৈছোঁ যে চবে প্ৰেক্টিছ কৰি থাকিবা বাইবাৰ টেষ্টৰ কাৰণে কৰি থাকিবা যোনসকলে Gr-3 পাছ কৰি থৈছিলে থাৰ্ড গ্ৰেড লেভেলত তো চবেই মানে এই ভাইবাৰ কাৰণে বা স্কিল টেষ্টৰ কাৰণে প্ৰেক্টিছ কৰি থাকা তাৰপিছত কোনোবা যদি HS টেকনিকেল এণ্ড নন টেকনিকেল যদি এক্সাম দিছিলে যদি ভাল হৈছিলে তো নেগেটিভ নহ'বা ৰিজাল্ট আহি যাব চবৰ ডিচেম্বৰ মাহত কিবা এটা নহয় কিবা এটা আহিব পাৰে নটিচ ঠিক আছে বুজি পালি ন কথাখিনি এইটোৱে আছিল আমাৰ আজি লাইভ সেশন বেনেমান জিনি লাইভ ষ্ট্ৰীমা ভিডিঅ' থাকিব মই প্ৰাইভেট নকৰো চাগে হা ভিডিঅ' থাগोन माने प्राइभेट खालामनाय नङा नायफिननो हागोन फार्स्ट टु लास्ट नायफिनबानो जाबाय टेटआव डिसेम्बराव আহিব চাগে ডিसेम्बर ख्रिस्टमासৰ आगे আহিব পাৰে ख्रिस्टमासৰ কাৰণে গিফ্ট স্পেশাল গিফ্ট আহিব পাৰে কাট অফ কিমান যাব ক'ব নোৱাৰো বাট বড়ো মিডিয়ামৰ কাৰণে 57 to 58 থাকিব লাগে এলপি স্কুল বাট এছএমএছৰ কাৰণে 59 to 60 থাকিব লাগে মোৰ মতে ঠিক আছে मोनसिगोनलाय आइ होप नोंथांमोना सापर्ट खालामगोन बड' चेनेलाव थेंक इउ दोनसै गगा मोनदों ना